क'क्राझारनि पुराना तितागुरिनि जांगिला मोसाहारिनि नखरनिफ्राय सिखावा लाख रां लुथिना लांदों होनना मिथिनो मोन्दों। नखराव रावबो गैयै थासारिखौ सुबिदा लाना क'क्राझारनि पुराना तितागुरिनि जांगिला मोसाहारिनि नखरनिफ्राय सिखावा लाख रां आरो सना रुफाफोरखौ लांजोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। थांदोंमोन नालाय ओमफ्राय दा बिदि घटना जानायखौ माने आंनि बेवाइनि फिसालायासो खोन्थाहरदों नालाय बिदि घटना जादों होननानैहाय सिखाव हाबबाय नोंसिनि न'आव दादियाबो गैया होननानैहाय बुंहरदों आरोना। ओमफ्राय बिदिनो माबा गोमाबाय आरो मबाइल गंनै गोमाबाय ओमफ्राय सना मबाइला जाहैबाय मोनसेया 30,000नि मोनसेया 21,000नि ओमफ्राय आसाना जाहैबाय माबा जरासे ओमफ्राय खोमानि जरासे ओमफ्राय नाफाफुल मोनसे फैसा 10,000 बिदि लांबाय आरो गासै बिदिनो 1 लाखनि बारगोन आरो टटेल मिलायनानै। न'आव रावबो गैयामोन थाला बन्दसोमोन। ओमफ्राय बिदिनो मोनथिखानाय जागोन बे सिखावा मिन्थिखानाय नङाबा बिदि डाइरेक्ट बिदि माबा जेराव मानसि थायो बाव देखावनो हायाना मिन्थिखानाय सन्देह खालामदों आरो बे एसे नोजोर होबाय थाखानाय मानसि जागोन बियो। सानफ्रामबो ओंखारलांनाय थाला बन्द नुबाय थायोना बयबो डिउटियाव थांबाय थानाय जायो। आंबो डिउटियाव थाङो हासबेन्डआबो डिउटियाव थाङो ओरै सानैबो साख्रि मावो आरो बेवाइयाबो साख्रि मावो बेबो फुङावनो ओंखारलाङो आरो बेवाइनि फिसालायाबो फुङावनो ओंखारलाङो स्कुलाव। ओमफ्राय बिब'आबोथ' जेन'बा आसामाव नालाय बेबो सोरांबानो साइडआव गिदिंनांगौ जायो ओंखायनो रावबो थानाय जाया आरो थाला बन्द'। पुलिस खुंथायनिसिम माबाफोर दाबि खालामो? बेखौथ' एक्सन लानांगोनानो मबाइलबो गोमाबाय माबानि अफिसनि अनेक बुस्थु माबा खेबना दोननाय दंना आरो आंनि साख्रिनि माबा डकुमेन्टस खेबलाबायनाय दङ। बेनि थाखाय माने मोनफिनोबा मोजां आरो बेखौ एक्सन लायोबा मोजां जागोन आरो। माने सिखाव हाबदों आरो बिदिनो 12:30सोआव जागौमोन खोमा टाइमा एक्जेक्टलि बिदिनो जागोन आरो आङो फुङावनो आंनि मिसेसखौ बङाइगाव दोनलाङो ओमफ्राय आंबो फैफिननानै न'आव हाबाखै आरो डाइरेक्ट आङो ब्लक अफिसनिफ्राय डाइरेक्ट सुगानझराव साइडआव थांदों आरो होमब्लानो बिदानि फिसालाया स्कुलनिफ्राय फैयो नालाय फैनानै नुफैबाय थाला माबा देख'जोबनाय आरो लोगो लोगो आंनो फन खालामनानै खिन्थाहरनानै आं फैबाय आरो दा फैनानै नुफैबाय गासिबो बिदिनो लेथें फिथें गासिबो दंजोबो। लोगोसे मबाइल गंनै गोमाबाय सना खोमानि आसान ओमफ्राय गन्थंनि ओमफ्राय फैसा 10,000सो जागोन आरो मबाइला मोनसेया जाहैबाय 30,000नि मोनसेया 21,000नि जागोन गासै आरो दा गासै फैसाया बिदिनो मथा मथि गासै मिलायनानै 1 लाखनि बारा थांगोन आरो माबा जानाया खावनानै लांनाया। दा पुलिसनोथ' खबर होबाय एफआइआरथ' होथ'वाखै जायखिजाया जास्ट प्रिलिमिनारि बिसोर नायनानै थांबाय जोङो दा एफआइआर होसिगोन आरो एफआइआर होबासो एक्सन लागोन होनदों बिसोर। सिखाव खावनाय माबाखौ बोरै खबर मोनगोन? सिखाव खावनायाथ' माने बिदानि फिसाला फैनायाव स्कुलनिफ्राय फैनानै बे फन खालामनानैसो मिथिदों आरो सिखाव खावबायगोनलै दादि थाब फैदो होननानै खिन्थाहरदों आरो लोगो लोगोनो आं फैबाय आरो। सिगाङाव बिदि जाथायफोर जादों? बिनि सिगाङावथ' जायाखैमोन दिनैनो आंनि न'आव फार्स्ट जाबाय आरो जोंनि गामियाव बेनोसै आरो। ओरैनो माबाफोर सन्देह दं? सन्देहथ' रावनिबो सायाव गैया गैनाया खिन्थु बे गामियाव बिदिनो गुबुन जाथिनि मानसिफोर फैबाय थायो जेनेबा बासिना लांग्राफोर बिदिनो फैबाय थायो बिसोरखौनो सन्देह जादों आरो दा। হয় মোৰ ঘৰতে হৈছে। কিমান টকাৰ বস্তু লৈ গৈছে? এনেইতো মোবাইল 30,000 আৰু কিমানখিনি আইডিয়া কৰিব এতিয়া 50,000 পাৰ হ'ব পাৰ হৈছে 80-90 মান 80-90 মান হ'ব পাৰে বস্তু লৈ গৈছে। এতিয়া পুলিচক যোগাযোগ কৰিছে নে? পুলিচ আহিছিল যোগাযোগ কৰি পিনি পুলিচ ইনভেষ্টিগেট কৰিম বুলি আশা দিছে আৰু কি এতিয়া কি কৰা যায় এইটো পুলিচে জানিব। আমিতো মানে পুলিচ চুৰি কৰাটো আমাৰ গাঁৱতো এইটো প্ৰথম।